गाज्रि समस्या जाहैबाय दिनैसिम पार्टिया देरहाफेराखै दिनै जों बिपिएफआनो देरहागासिनो दं थांनाय 2020आव देवेन बर'नि जानानै दानि आसामनि गिबि मन्त्रि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा फैदोंमोन केम्पेन खालामफैदों होमब्लाबो बिजेपिआ देरहायाखै बिपिएफ हिसाबै बिजित गोरा नार्जारिया देरहादों आरो नैबे बारावबो सोर चिफ मिनिस्टारानो फै बा गोदान फै बिपिएफआ देरहादों आं देरहादों खुनु मोनसे जायगायावहाय आं खुनु उसुबिदा मोनाखै सोरखौबा साख्रि होगोन होननानै फैसाबो लायाखै सोरखौबा हा मियादै होगोन होननानै फैसा लायाखै बहाबा मन्दिर लुना होगोन होननानै फैसा लायाखै बहाबा दै लोंनायाव बहाबा बिदि रायजोफोरनाव बिदि लायाखै पार्सेन्टेजबो जायाखै एरिया डेभेलपमेन्टफोरखौ आरो बेबायदिनो गोबां थागोन 2010आवहाय बिपिएफ भार्सेस बिपिएफ जानाय समावबो आंना मार्जिना 800मोन जुदिबा बहुद रिगिं जादों दिनै बेबाराव मार्जिना गोबां मार्जिनजों देरहागोन आरो बे कम्पिटिसनाव फैनाय नङा सिगांबोथ' आं इएम गोबां मोजां डिपार्टमेन्टखौ सालायबोदों साहित्य आरो शिक्षा बिभागखौ आंनो सालायनो मोन्दोंमोन आरो बे बिभाग मोननैखौ सोरबा सासे इएमआ दासिमबो मोनफेराखै बेनिखायनो आंनि सायाव फोथायनाय दं आरो बे हिसाबै साहित्य बिभागावबो जों गोबां मावबोदों दिनै डेस्क बेन्च आंनि समाव जि डेस्क बेन्च हरदों बिखौनो जिरायनानै दं 22टानिफ्राय 25टा मोनगोन दाबोनो